थानाय सालनै सालथाम रबै त्रिपुरा हास्तिनि kurung थायो बेलेखेनो वाति वाखा baksa थायोबा नबार कतर बांगुन्दिरि फायै बुफां वाफां रो बायबेख्या नक हुक बायबेख्या baksa थायरगोबा कथर कलायै नुखुं खुंसले जिला फिला चावै थांगा आबनि यागुलो गोबांमा तिपासन नक गताबो नुखुं खुंसले करे तंथाय नक करे खर बमजनाय थाय करे अबाहायखनो मांपिलि नुजागै फायजावखा खयहांगर बाय खबजाक मुंगिया कमि आदि ब्लकनि आथरमुरा एडिसि भिलेज कुमाराय पाराव तंनाय गोबांमा तिपासन नक नुखुं बाहायनो ताबो देरा खरा अंजाक अबाहायनो नुजागै फायग्या खारजाय कुमार इरियांनि साजोलानि दंथाय नक ताबो गरै सावै मानखा थांनाय नबरवाति कतरो बिनि नक सुबाय कलाङै थांजाका बिनि नक ताबो नुखुं खुंसले गरै दंथाय नक गरै जों फेरां गरै नजरा ति गाहाम गरै अबाहाय जरा हामियावो अबाहाय तंग केसेबो हाबांनि थानिबो चुबाचु सानगा हिरावो फति मो कारेन्ट गुटी गुथा बायपाया सरबारा उथाका आंखे जो कारेन्ट दरकार आंखे तुइफो जो दरकार नावो तुइ तो फाइमे आं थाका बरो बरो बुफाव बाये ची बरो बिरमान से दांलै दोसि तुइबो बुआरे कारेन्ट बो बुआरे नगले सापे बनगले स्पनि बनो खे देब्रत बियांनि निले कमाखलायबो आंनि आं साला फैयो बनो नोंनि मा बबलक बाय खबजा ची बो बौजा कामि ब्लॉक खबजाव थानाखे थाना मौजा कामि पोस्ट ऑफिस को मौजा कामि निने आंसला नि नक बाय थाना कयतो समय दिगे बायमो बो 7टा 7:30 सकाल बो बायो नोंथाय ताम ककसना मुसुं जोंखे बनखे भिडिअ सात सो फायो नै फिननै बा जों हामजो कारेम फकरिहा कारेन्ट फकरिहा लामा फबद खायसिबे ना बुंबाये तुइबो समयसा निन मुंले मा आइ मुखा खरजो बादिया निन पारानि मुंखे अब कुमारे पारा आइ बाबु न 46 माइल लेखामो